जब माखासे गोदान जब ओंखारनायनि बाथ्रा दङ माखासे फोरोंगिरिफोरनि ड्रप पोस्ट बायदिसिना गोबां जेंनाफोर दङ बे जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थाखाय माखासे राहा लामा लानायनि खोथा रायलायदों आरो लोगोसे CTET-आव जिखिनि जोंनि फरायसाफोर CTET पास खालामना दङ बिथांमोननि एपइन्टमेन्ट लोगोसे आरोबाव CTET-आव बर' MIL साबजेक्टआ गैयाब्ला जोङो बेखौ गोदानै आसाम सरकारा बर' बिजोंनि थाखायल' टेट खुंगोन बे खोथाखौबो दिनै बिथांमोना फोसावदों। खोनाबायना रायजोफोर नोंथांमोना प्रमद बर'आ मा बुंदों? मैया नोंथांमोना माखासे केन्डिडेटफ्रा बुंदों टेट काम रिक्रुइटमेन्टखौ हाई स्कुल आरो हायार सेकेन्डारिखौसो खुंगोन होननानै बुंदोंमोन जायनाखि डिफेन बर'नि बुंनाय राव। दिनै नोंथांमोना खोनासंदो प्रमद बर'आ मा बुंदों। प्रमद बर'आ बुंदों CTET-आव जायनाखि बर'नि साबजेक्ट गैया बे बर'नि साबजेक्ट गैयिखाय CTET-आव दा बर' मिडियामनि थाखाय आसाम टेटसो खुंगोन होनदों दा नोंथांमोना सानना नायदो जुदि आसाम टेट खुङोबा अब्ला जोंनि टेट पास जानानै थाखानाय केन्डिडेटफोरना मा जागोन आरो CTET-आवथ' जोंना मा लेभेलनि दङ बाव LP एन्ड UP लेभेलनिसो दङ बेवहाय दा LP आरो UP-आव आसाम टेट खुंनाय जागोन बर' मिडियामनि अब्ला अलरेडि आसाम टेट पास जानानै थाखानाय केन्डिडेटफोरना मा जागोन आरो बेयाव एफेक्टआ आसाम टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोरनाल' जानाय नङा बेवहाय जायनाखि स्पेशेल टेट पास जानाय बिथांमोनाबो एफेक्ट गोलैगोन मानो होनोब्ला बर' मिडियामनि आसाम टेट जायोब्ला बे आसाम टेटआव जायनाखि पास जागोन केन्डिडेटफोर आरो बेवहाय BTR-नि जायनाखि केन्डिडेटफोर दङ बिथांमोनाबो बे आसाम टेटआव जिरायनो मोनगोन दा बे आसाम टेट होनानै बिथांमोनाबो पास जाबावगोन आरोबाव गोबां केन्डिडेटफोर जाबावगोन जायनाखि स्पेशेल टेट पास जायाखै आसाम टेट पास जायाखै बिसोर पास जायै केन्डिडेटफ्रा आरो पास जाबावगोन अब्ला जोंनि केन्डिडेटफ्रा आरोबाव बांगोन अब्ला जायनाखि BTR-नि केन्डिडेट जायनाखि BTR-आव थानाय रेसिडेन्सियेल एरिया बा BTR-नि सिङाव थानाय जायनाखि केन्डिडेटफोर बिथांमोनाथ' BTR-आव जेब्ला रिक्रुइटमेन्ट ओंखारगोन अब्ला बे आसाम टेटनि सार्टिफिकेटजों एप्लाइ खालामनो मोनखागोन अब्ला मानो एफेक्ट गोलैया जानांगौ BTR-आवबो एफेक्ट गोलैगोन अल आसाम एफेक्ट गोलैगोन बेयो जोबोद दुखुनांथाव खोथा CTET-आव जे बर' साबजेक्ट गैया दा बेनि थाखाय CTET-आव बर' साबजेक्टखौ सोनांगौ बेखौसो दाबिनांगौ मानो एक्सट्रा आसाम टेट खुंनांगौ अब्ला जेनेबा आसाम टेटखौथ' मा होनो आसाम गभर्नमेन्टआ खुंखागोन बेखौ बुंनांलाया नाथाय CTET-आव जे मानो बर' साबजेक्टखौ सोनो दाबियाखै बेसो साननो गोनां बाथ्रा CTET-आव जे बर' साबजेक्ट गैया दा बेनि थाखाय जायनाखि केन्डिडेटफोर CTET एग्जामाव पास जानानै बा CTET पास जानानै जे JNB KB ओमफ्राय बायदि रोखोमनि सेन्ट्रेल स्कुल बेवहाय जे हाबनायनि सुबिदाखौ मोननांगौ बेखौ बेनिफ्राय जानगाराव थानो गोनां जादों बेखौ मानो सानाखै बिथाङाबो साननांगौ बेवहाय जुदि बर' साबजेक्ट थायोमोनब्ला मोनसे CTET-आव पास जागौमोन एसे बर' साबजेक्टआव बयबो एसे गावनि लेंगुवेज हिसाबै एसे बयबो आराम होनो हागौमोन बे साबजेक्टखौ दा आरो जोंनि सेन्ट्रेल स्कुलावबो बर' साबजेक्ट मोनसे दंजोबखायो दा बर्थमान JNB होन KB होन मोनफ्रोमबो सेन्ट्रेल स्कुलाव दा बे बर' साबजेक्टनि थाखाय बर' साबजेक्टआनो दं जेला स्कुलावहाय अब्ला बर' साबजेक्टआ CTET-आव जे गैया बे मोनसे जोबोद दुखुनांथाव जोंनि नेट एग्जामावनो बर' साबजेक्ट दङ नेसनेल एलिजिबिलिटि टेस्टआव नेटआव बेवहायनो बर' साबजेक्टजों जोङो एग्जाम लिरनो मोनो UPSC-आव बर' साबजेक्ट जों लानो हायो नाथाय CTET LP आरो UP-नि बे लेभेलावल' मानो बर' साबजेक्ट गैया दा बेयो जोंनि लिडारफोरनि मोनसे दुरबलथा जेबो मोनसे मोजाङै बिथांमोनहा प्रेसाराइज खालामनो हाया गभर्नमेन्टखौ बियो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा सिगांनि गभर्नमेन्टआ जिबायदि खालामलांबाय बिथांमोनाथ' हायासै नाथाय दानि बर्थमान प्रेजेन्ट गभर्नमेन्टआथ' बेखौ हाथारनांगौ बिथांमोनाथ' सिगांनि गभर्नमेन्टखौ गोबां बखियैनो दिनै गाव पावाराव फैबाय दा गावनि पावाराव थानाय समाव जानाखि सिगाङाव बुंबोदोंमोन सिगाङाव धरना होबोदोंमोन जानाखि कमप्लेन होबोदोंमोन बेफोर कमप्लेन होनायफोरखौ बिथांमोना लासै मावनो नाजा बिथांमोनाबो मावनो हायाब्ला अब्ला सिगांनि गभर्नमेन्टआबो मावनो हायासै दानि गभर्नमेन्टआबो मावनो हायासै मा सोलायनाय फैखो अब्ला जोंनि गेजेराव जेबो सोलायनाय फैयासै आरो बेवहाय जोंनि टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोरनि थाखाय बेयो जोबोद दुखुनांथाव खौरां बेवहाय गोबां केन्डिडेटफ्रानो सानदोंमोन हायार सेकेन्डारि आरो हाई स्कुलनि थाखायसो आसाम टेट खुंगोन बेखौ खुङोबा जोंहा जेबो प्रब्लेम गैया बेबायदि होननानै सानदोंमोन नाथाय लोगोफोर बेवहाय हाई स्कुल आरो हायार सेकेन्डारि स्कुलनि थाखाय बुङाखै बेनि थाखायथ' आसाम गभर्नमेन्टआ एक्सट्रायै टेट काम रिक्रुइटमेन्ट टेट खुंनो होननानैनो फोसावखाबाय बेखौ जायनाखि 10,000 प्लास सेप्तेम्बर मान्थआवहाय पस्ट ओंखारगोन बेवहायनो बिथांमोना बेखौ
फोसावखाबाय जे टेट काम रिक्रुटमेन्ट टेस्ट जागोन होननानै। नाथाय मैयानि जानाखि दिपेन बर' बुंनाय आरो प्रमद बर' बुंनाय बिथांमोननि रावखौ खोनासं। दिपेन बर'आ मा बुंदों? दिपेन बर'आ बुंदों आसाम टेट फाथिगोन, आसाम टेट पास जानाय केन्डिडेटफ्रानो बुहुत खम, जेसेबां पस्ट ओंखारगोन बे पस्टआनो फिलाप जायानो बिथांमोननि बुंनाय बादिब्ला। ओमफ्राय मा बुंबावदों प्रमद बर'आ? CTET-आव बर' लेंगुवेज साबजेक्ट गैया, बे साबजेक्ट गैयैनि थाखाय आसाम टेट फाथिगोन बर' मिडियामनि थाखाय। बेयो जोबोद दुखुनांथाव खौरां। रायजोफोर नोंथांमोना एसे सानलायदो आरो एसे सिगांबोदो, एसे मा होनो नोंथांमोना एसे मा बेब'स्था खालामदो जे गभमेन्टखौ प्रेसाराइज खालामनाय। बेबायदि सिरि थाबाय थायोब्ला गभमेन्टआ जेबो खामानि मावनाय नङा, गावसोरनि गोसो बायदि खामानिखौ मावबाय थागोन। दिनै आसाम गभर्नमेन्टनि आन्डाराव जुदि जोंनि BTR-नि जुदि इडुकेसन डिपार्टमेन्टआ थायोमोनब्ला बिथांमोनाथ' आरामसे दा बर्थमान रिक्रुटमेन्ट होलांबाय थागौमोन। आसामाव जेरैबायदि रिक्रुटमेन्ट होदोंमोन सिगाङावहाय SSA, बेनि उनावहाय 9000 प्लास पस्ट, बेनि उनावहाय 5000 प्लास पस्ट आरो नै 10,000 प्लास पस्ट ओंखारगासिनो दङ। जुदि BTR-नि इडुकेसन डिपार्टमेन्टआबो जुदि आसाम गभर्नमेन्टजों थायोमोनब्ला अब्ला बेफोरबायदि रिक्रुटमेन्ट होनायजों जोंनि BTR-नि रिक्रुटमेन्टआबो जालांगौमोन। अब्ला जेसेबांनाखि आसाम टेट पास जानाय, स्पेसियेल टेट पास जानाय गोबां केन्डिडेटफोर दङ बिथांमोना आरामसे दिनैहालागै जब मोनजोबसिगौमोन। दा जोबोद दुखुनांथाव खौरां। जोङो एक्सट्रा डाइरेक्टर मोनदों बा इडुकेसन डिपार्टमेन्टखौ एक्सट्रा मोनदों होननानै जोंहा बेवहाय टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोरनि थाखाय जेबो मुलाम्फा गैया, बा टेट बर' मिडियामनि केन्डिडेटफोरनि थाखाय जेबो मुलाम्फा गैया बेवहाय। दिनै जोङो जुदि एसामिस मिडियाम फरायनाय मोनब्ला जोङो दिनैहाय साफा केन्डिडेटफ्रा जब मोनजोबसिगौमोन दा। जोङो बर' मिडियाम फरायनायनि थाखाय जोङो टेटआवहाय दिनैहाय सिमहालागै टेट पास जादोंब्लाबो रिक्रुटमेन्टखौनो मोनाखै। एटलिस्ट जोङो BTR-आव टेट पास जानानै मोनसे एडभार्टाइजमेन्ट ओंखारनानै बेयाव एप्लाइ खालामनायनि सुबिदाखौनो मोनाखै। जब मोननाय मोनैया उननि खोथा, नाथाय एप्लाइ खालामनायनि सुबिदाखौथ' मोननांगौ। बेयो मोनसे जोबोद साननो गोनां बाथ्रा। जोंनि दिनैहाय गावनि जायगायावनो जोङो BTR-आवहायनो जोङो गोग्लैसोनानै दङ। अब्ला जोङो आसाम गभर्नमेन्टखौ जोङो माबोरै प्रेसार खालामगोन? नोंसोरनि BTR-आवनो दिनैसिमहालागै रिक्रुटमेन्ट होआखै, आसामनि खोथाखौ मा बुंगोन? जोंनि आसामावथ' रिक्रुटमेन्ट होगासिनो दङ। एटलिस्ट एसे पस्टनि रिक्रुटमेन्ट होदोंब्लाबोथ' बिथांमोना होगासिनो दङ। नाथाय जोंनि BTR-नि गभर्नमेन्टआ मा होदों, मा पस्ट होदों? बेयो जोबोद साननो गोनां बाथ्रा। रायजोफोर नोंथांमोना एसे ओंखारबोदो आरो जानाखि दिपेन बर' आरो प्रमद बर' बिथांमोना मैया जानाखि खोथा बुंदोंमोन, बे खोथानि सोमोन्दै नोंथांमोना एसे बिथांमोनजों मेम'रेन्डाम होनानै सावरायनायनि बेब'स्थाखौ खालामदो। जोंनि गेजेराव 2019-आव आसाम टेट पास जानाय दङ, बेनि उनाव 2021-आव आसाम टेट पास जानाय गोबां केन्डिडेटफोर दङ। आसामाव जोंना बेसेबां पस्ट ओंखारलांदों? फार्स्टआव 9000 पस्ट ओंखारनायाव जोंना 116ताल' पस्ट ओंखारदों। बेनि उनावहाय 5000 पस्ट ओंखारनायाव अनलि 40ताल' पस्ट ओंखारदों, बेबो अनलि LP स्कुलनि थाखायल'। अब्ला जोंनि आसामावहाय टटेल 156ल' टेट पास जादोंमोन नामा? बिनि उनावहाय टेट पास जानाय केन्डिडेटआनो गैया नामा? अब्ला जों जोबोद साननो गोनां बाथ्रा। दिनै दिपेन बर'आ बुंदों आसामाव टेट पास जानायनि थानाय केन्डिडेटफ्रानो बुहुत खम। मानि थाखाय खम जाखो? अब्ला आसाम टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोरखौ खम होनदों। बिथाङा बुं दे बेसेबां पस्ट खालि दं, बेसेबां पस्टनि रिक्रुटमेन्ट होगोन? बिथाङा बेखौ बुंग्रो। बिथाङा 5000 पस्टनि रिक्रुटमेन्ट होगोन नामा बर' मिडियामाव? जे बर' मिडियामनि जानाखि आसाम टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोरखौ जे खम होनदों, बिथांमोना बिनि रिप्लाइखौ होथों। आरो मैया जे जानाखि मिडियानि सिगाङाव प्रमद बर' बिथां आरो दिपेन बर' बिथाङा जानाखि प्रेस मिट होदों, बिथाङा दिनैनि नैबे जानाखि कुइसन बिनि रिप्लाइखौ होथों बिथाङा। आसामाव बेसेबां पस्टनि एडभार्टाइजमेन्ट ओंखारगोन? जे बे एडभार्टाइजमेन्टखौ होयोब्ला जोंनि आसाम टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफ्रानो थोहैनाय नङा, बेखौ क्लियार खिन्थाग्रोथों बिथाङा। जे बेसेबां पस्ट खालि दं आरो बे पस्टनि थाखाय बेसेबां SIU एप्रुभ जाखो जायाखै? SIU एप्रुभ जादों बे खोथाखौ बुंग्रो बिथाङा। बिनि उनावसो बिथाङा आसाम टेट फाथियो ना फाथिया बेनि खोथाखौ सानग्रोथों बिथाङा। दा बेयो जोबोद दुखुनांथाव खौरां। जोंनि जानाखि टेट पास जानानै थानाय केन्डिडेटनि मेन सुथुरानो जाहैबाय जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरानो। आसाम गभर्नमेन्टआथ' फारि स्टेप बाय स्टेप रिक्रुटमेन्ट होलांगासिनो दङ। जों आसाम गभर्नमेन्टखौ जों जेबो कमप्लेन खालामनो हाया। जों कमप्लेन खालामनांगोन दानि BTR गभर्नमेन्ट, BTC-नि दैदेनगिरि बिथांमोनखौसो जों बुंनांगोन। स' लोगोफोर दिनै नोंथांमोना प्रमद बर'आ मा बुंदों बेखौ खोनानानै नोंथांमोना क्लियारिफिकेसन मोनसिगोन। मैया दिपेन बर'आ बेखौ गेजेराव बुंदोंमोन टेट काम रिक्रुटमेन्ट, नाथाय मानिखौ खुंगोन बिनि खोथाखौ बुङाखैमोन। नाथाय नोंथांमोना दिनै प्रमद बर'नि नैबे खोथाखौ खोनानानै नोंथांमोना क्लियारिफिकेसन मोनसिगोन। बिथाङा LP आरो
UP नि थाखाय आसाम टेट खुंगोन बर' मिडियामनि थाखाय। नोंथांमोना एसे सानलायदो गाव गावनो। दिनै नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअखौ लानानै होफैनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोरा मिथिनो मोनो आरो नोंथांमोना जानाखि नेक्स्ट स्टेप लानांगौ टेटनि रिक्रुइटमेन्ट होनो थाखाय बे रिक्रुइटमेन्ट होनायनि बेबस्थाखौ खालामनो नोंथांमोना सिगांबोनांगौ। स' लोगोफोर भिडिअ बेखिनियानोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। स' लोगोफोर भिडिअ एसेनोसै। गोजोन्थों।